हाग्रामा महिलारि बिथांनि जा जीएसपी दलखौ लाफानानै फैबाय थानाय जा बीटीसी काउन्सिल बिसायख'थि बे बीटीसी काउन्सिल बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनानै सरकार दानायनि सिमाङा फेलें जामारगोन नामा एबा फेलें जानो थांगासिनो दं नामा आरो बे बाथ्राखौ बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जाय जीएसपी दलखौ हाग्रामा महिलारि बिथाङा जथाय एबा खौसे जानानै बिसायख'थि गेलेनानै जेरैखि जायाब्लाबो खुनुरुखुमब्लाबो सरकार दानायनि सिमां सुजुदों बै सिमाङैनो जाना थागोन नामा आरो बे बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे जीएसपी दलनि गोबां दैदेनगिरिफ्रा मिरुनि जिल्लानि दखरानि गोबां मानि जीएसपीनि दैदेनगिरिफ्रा जीएसपी दल नागारनानै आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैदों। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि ट्रेक्टरनि सावगारिनि एबा सावगारि थानाय फालि गानफायनाय एबा बे समाव माला गानफायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बेबायदिनो गोबां माने जा जीएसपी दलनि गोबां दैदेनगिरिफ्रा गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जीएसपी दल नागारनानै आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय जेराव बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो बारा सम गैया जा बेनि सिगां जे बीपीएफ दल एबा बीपीएफ दलजों जथाय जानानै जा बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा ओंखारबाय थानाय समावनो जीएसपी दल नागारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों आरो सोर जगदान जाफैदों होनना बुंब्ला बे समाव जीएसपी दलनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङानो जाहैबाय दिगन्त रय बिथाङा नेशनेल सेक्रेटारि जीएसपीनि लोगोसे नैथियाव दङ साहान ए सांमा नेशनेल सेक्रेटारि जीएसपी कुमर आली एसके भाइस प्रेसिडेंट क'क्राझार डिस्ट्रिक्ट जीएसपी मुस्ताफा आलम एसके जेनेरेल सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट जीएसपी नापन रय भाइस प्रेसिडेंट क'क्राझार डिस्ट्रिक्ट जीएसपी एमडी साइद आली एसके अर्गेनाइजेशन सेक्रेटारि क'क्राझारनिफ्राय बिथाङा मानिक आली लोगोसे गौतम कलिता दिलीप चंद्र डेका दुर्लभ सूत्रधर बेफोरबायदि गोबां मानि गासै 60 जीएसपीनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा जीएसपी दल नागारनानै प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बेबायदि जगदान जाफैदों आरो बे बाथ्राखौ नोंथांमोना जोंनिफ्राय बानायनो होननानै साननाङा जे बे बाथ्राखौ नोंथांमोना जोंनि डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोनो दे गोबां सावगारियाव नुनाय दैदेनगिरिफ्रानो मोनसे समनि जीएसपीनि गोख्रों दैदेनगिरि आरो बिथांमोना जीएसपी दल नागारनानै दिनै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों। बे समाव फिन फोरमायबावोदि जेरावहा थांनाय साननैसो सिगां माखासे खौरां बिजोङाव हाग्रामा महिलारि आरो जीएसपी दलजों जथायै सावरायनानै जे खौसेयैनो फैबाय थानाय जा काउन्सिल बिसायख'थि बे बिसायख'थियाव जथाय गेलेनानै सरकार दानायनि माखासे बाथ्रा ओंखारदोंमोन थारैनो बेफोर बाथ्राया मा जागोन फैबाय थानाय समाव मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।